दिनै बेलायनोखा खामजा जोंनि खरकसा दाखुकजु शान्ति बाजारनि जेनरबो किसुखन आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बलंग मुया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव हगारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बेनि अबस्था नगै फायखा आं बेलाय मखलै मुक्ति खालायनानै खाबाय दुखुबो नांखा आबाहायखाय जोंनि बर'नि दिनै जे मुया फायना थाङै माहाय अबस्था रङै दङ दिनै मकल जे कायनि दं माने कायनिसे मकल करिखा यागु खायसा एकदम अलरेडि थांजां नहैनो मानो जन नायथाजा ओमफ्राय जों माहाय बियाला दंथ' थैबो माहाय दसाव आइफानो आबन बिसिंथै जों जोंनि जिहेतु जीवन दं बा जाना बागै जों जीवन संग्रामो मा खायो ओमफ्राय आं दाबो लुखरमामोन कयनाय जे बरनो जे मान सांनो गथनो नां जे मानबिक हिसाबै न भाई बनो सुबाना अंखौ केवबा रां फैसा बाय हाया खाबा जारा रां फैसा रेमे एकबा बनो बिनि मुताय रमा प्रार्थना खायनाय पानो ईश्वरनो प्रार्थना खायपानो बनो सुबाना अंखौ बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खा खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंने बाय आक्रमण खायजागै बलंग निजे जान थैथै थैथै जे हा खामनोखौ नाय दं ताबुक आमनो आंनो कबकनाय नरक जे मानसा बनो सुबादि फायसुबा फायबायदि हायाखैबा नगद दं किसु बिनि बागै प्रार्थना खायदि आं जे खबर नामा मते बिनि जेरावबो चिकेन को अबयस्स गाय आबनो नरना आं कबकनाय आरथै जों सरकारनि तरफ फैते जे सुबाय मानसा बनो सुबानाय आं बिदि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर पक्साखा खोना बरनो आं बरनो फटो बा हायाखैबा जे डकुमेन्टस उखलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उखलाङै आं जे सरकारि प्रशासनिक भाबे जतटुक जों सुबाय मानाय हायाखैबा जोंनि पार्टिनि थाखाय जे सुबाय मानाय जों सुबायनाय बरनो दाबो आंनि संग्राव खबर नायमोन अराबो बरनो आत्मीय स्वजन दं जेहेतु गतना बरबो दङ माथो